खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लाग्रोनाय जालायबाय आरोना ओमफ्राय आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लाग्रोनाय जालायबाय आरो आंनि दिनैनि भिडिअआ जाहैबाय भिडिअआ दिनै गस्ला सुहैगोन आङो दख'नानि गस्ला सिटखौ सुहैगोन आरोना दिनैयो ओमफ्राय बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो आरो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आरो नै राजाया ओंखारखांबाय आरो थाबायलागासिनो आरो दायो नै इस दुदु मोननो नागिरदों होमबा गोलैनो नागिरदो एहे राजाया हाबाय आका आखाइ खोबलाय हाबा आखाइ खोबलाय आका दे आखाइ खोबलाय गागा बेखौल' रोंगौ आरो गागा थांसै जोंहा राजाबो बायदेवबो फैयो आरोना नै होमबा साबिना दुर्गा पूजात বনাম সময় নাই এইটোৱে সপ্তাহটোৱে সময় আছে তাৰপিছত সময় নাই আৰু এদিন দুদিনটো ময়ো ওলাম বুলি বছৰতে সেইকাৰণেতো हे राजा दुस्त खालामनाङा सुखांबाय जोंहा नै थांसै आरो दायो सुखांबाय फुजा मोनगोन होननानै बुंबाय आरो फुजायाव लांफैनोसै फुजा खाथियाव भिडिअ बानायनो नै आं दायो न'आव सफैबाय आरो न'आव सफैनानै ड्रेसफोरखौ सोलायबाय सोलायखांनानै नै आं मा जानो नागिरदों नायदो बिदिब्ला संनाय न'आवनो संनाय आरो जिलाफि आरो नियाव गुगुनि संनाय दं आरोना बेखौ जानो लाग्रोनोसै बानलु गोसा जादों आरोना ओमफ्राय गोथाव जादों होनबाबो बिराद साखुन्द्रा ओंखारसावदों आरोना लोगोफोर खाथियावनो गथ' गोमानाय जादों एसे खाथियावनो बांद्राय गोजान नङा बिराद गिदों आंथ' हारसिं थानाय मानसिना आरो गोमानायाबो मा उन्दै मानसिखौसो किडनेप खालामोन आरोना हिन्जाव मानसिफोराबो जायगा दाबसेयाव खोनादों आरो हरफोरावहाय दरजा नारफैलाबायदोंनो आरोना दरजा नारनानै माने हिन्जाव मानसिसोनो बिसोरबो हिन्जाव मानसिफ्रानो दरजा नारफैनानै साब्रै साबा दरजा खुलि होनदों आरो ओमफ्राय बे न'नि मानसिया मालिकआ खाथि खालानिखौ फन हरना लेंहरबा फोरसि खारलाजोब्बायनो मोनाखिसैनो आरो रावखौबो बिराद गिनो गोनां जायो नोंथांमोनाबो एसे साबधान जादो स्कुल थांनायफोरखौबो एखेबारे बहाबा लांखारलाबायनाय खोनादों नोंथांमोनाबो गाव गावनि गथ'खौ एसे साबधान लाबानो जाबाय हारसिं हाला बेरायनो होनाङा उन्दै गथ'आल' गोमादोंनो आरो जिलापिया गिदिरथार आं बांद्राय गोदै जानो हाया जेनथेन मोनसेल' जानोसै आं बांद्राय गोदै जानो हाया आरोना ओमफ्राय जेनथेन मोनसेल' जानोसै बेखौल' जागोन आं बेबो जाथाराबासो हायो आं मोनसे दायो आं जाखांबाय आरोना फिनिश खालामखांबाय ओमफ्राय आरोना ओमफ्राय जाखांनानै दसे जिरायबाय नै जाखांजोबबाय आं ओमफ्राय एसे थाबाय आरोना ओमफ्राय जेबो नंला बिराद गिनो ओंखारबाय आङो आयु हारसिं नालाय ओमफ्राय नोंथांमोनाबो आं बायदि हारसिंबा थाबैनो दरजा मारिदो आरो दरजा मारिनानै थादो गिगौमानि गगौ होननाय बायदि दानि बोथोरा नङा होमबा बिदिनो बोसोरफा मोनफा फैयो सिगाङावबो माबा फिस्ला मोदाय माबा मोदाय फैदोंमोन गियो आरोना गियो ओमफ्राय नोंथांमोनाबो एसे साबधान जादो गथ' गथायफोरखौ एसे नोजोर होदो जेरावबो हारसिं हाला थांनो होनांला आरो बिदिब्ला बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ बाय